खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बावैसो थांनाय साननैसो सिगाङावसो राजस्थान रायजोनि बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जादोंमोन, जेराव कंग्रेस दोलोआ बिजेपि दोलोनि आखायाव जेननानै राजस्थान रायजोखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावनो राजस्थान रायजोआव गुलि गावग्लुंनाय जाथाय सोमजिदों, जेराव श्री राष्ट्रीय राजपुत करनि सेना आफादनि आफादगिरिया गुलि गावजानानै जायगायावनो जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया राजस्थान रायजोनि जयपुराव साथाम दुथांफोरा स्कुटिजों श्री राष्ट्रीय राजपुत करनि सेना आफादनि आफादगिरि सुखदेव सिंह गगामेदी बिथांनि न'आव फैनानै बिथांखौ गुलि गावो, जेराव सुखदेव सिंह गगामेदी बिथाङा जायगायावनो जिउ खहा जायो आरो बिथांनि सासे देहा बेंगिरियाबो गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जायो, जायखौ साखाथियाव थानाय मेट्र' मार्च देहा फाहामसालियाव दैथायहरो। बेफोर जाथाया गासैबो न' सिङाव थानाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन। बे गुलि गावग्लुंनाय जायगायाव सासे उदखारियाबो जिउ खहा जायो आरो सानै दुथांफोरा खारखोमानो हायो। पुलिस बिफानआ सन्देह खालामनाय बादिब्ला बे जाथायखौ गेंस्टार लरेन्स बिश्न'ई गेंकआ खालामदों, मानोना थांनाय साननैसो सिगाङावसो बे गेंकआनो बिथांखौ बुथारनो हुमखि हरदोंमोन। बे जाथायखौ लानानै जयपुराव दावराव थासारि सोमजिखांदों। दा जयपुर पुलिस बिफानआ खारखोमानो हानाय सानै दुथांफोरखौ गोख्रों नायबिजिरगासिनो दं आरो थाबैनो दुथांफोरखौ हमनानै आयेननि दारै गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायो जयपुर पुलिस कमिशनार बिजु जर्ज जसेफ बिथाङा। थांनाय समबारखालि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बाय'टेक्न'ल'जि डिपार्टमेन्टनि मोनसे सावरायमेल हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव सावरायमेलाव जाग्रा आदार जानो थाखाय क'क्राझार सोहोर जेडि र'डनि साखाथियाव थानाय गंसे फुड प्लाजा रेस्टुरेन्टनिफ्राय हट डग आरो सेन्डविच जाग्रा मुवा अर्डार खालामदोंमोन, जायखौ जाबाय थानाय समावनो सासे फरायसुलिया मासे गोथै थिक-थिखा एबा ननेमानि गोथै सह'खौ जाग्रा आदाराव मोननो हायो। जाग्रा आदारखौ गोबां फरायसाफोरानो जाखांखाबायमोन। बे जाग्रा आदाराव थिक-थिखानि गोथै सह'खौ मोननायनि उनाव गोबां फरायसाफोरानो माबा मोनसे खैफोद जाजानो गिदों आरो सानै फरायसुलिजों लोगोसे माखासे फरायसुलिफोराबो गोबानाय, उदै गाज्रि जानाय आरो खर' सानाय जादों होननानै मिन्थिना मोन्दों। बे जाथायखौनो लानानै मैया आसाम सोरखारनि फुड सेफटि अफिसारफोरा फुड प्लाजा रेस्टुरेन्टआव थांनानै नायगिदिंहैदोंमोन। बिथांमोना नायगिदिंहैखांनायनि उनाव फोरमायनाय बादिब्ला फुड प्लाजायाव फुड सेफटिनि गासैबो बिथिङा मोजाङैनो दं, नाथाय बै सानखालिनि जाग्रा आदार हट डग आरो सेन्डविचखौ बङाइगावनिफ्रायसो बानायखानानै लाबोदोंमोन होननानै फुड प्लाजा रेस्टुरेन्टनि मेनेजारआ बुंदों होननानै फोरमायो फुड सेफटि अफिसार बिथाङा। फुड प्लाजा रेस्टुरेन्ट मेनेजारनि बादिब्ला बेफोर गासैबो जाग्रा आदारफोरखौ बङाइगावनिफ्रायनो बानायखानानै लाबोदोंमोन, जायखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिसिम दैथायहरनाय जादोंमोन। बे जाथायखौ लानानै फुड सेफटि अफिसार बिथांमोना दुखु मोननाय फोरमायनानै थिक-थिखा गोनां जाखोन्दा आदारनि सेम्पोलखौ गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय आरो फुड प्लाजा रेस्टुरेन्टखौ अफिसियेल मोनसे अर्डार दिहुननानै बन्द खालामना होनाय जासिगोन होननानै फोरमायो। बर'फोरनि थाखाय गोजोनथाव रादाब, उदालगुरि जिल्लायावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसनजानो थांगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै उदालगुरि जिल्लायावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास लुफुंनो थाखाय उदालगुरि जिल्लानि दैफां नोलोबारि ओनसोलाव केम्पास गायसननो थांगासिनो दङ। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा मडेल कलेज लुफुंबाय थानायखौ नायगिदिंफैनायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ नोलोबारि ओनसोलनि सोरखारि हा थानाय जायगाखौ नायगिदिंनानै फैबाय थानाय 2024 मायथाइयाव गायसनगोन होनना बुंथिदों बिथाङा। थुनलाइयानो बर' हारिनि सिनस्रि, थांना थानायनि खाम्फा। थुनलाइयानो बर' हारिनि आयना होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। थिग बेबादिनो गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बर' थुनलाइनि फोथाराव गोजों हाथरखि बायदि फोजोंनानै गालांनो हानाय बर'नि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मैया क'क्राझार जिल्ला दतमा बाथाबारियाव थानाय रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मांखरसालियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो रुंसारि ब्रजेन्द्र कुमारनि सामलाय आफादजों जथायै बानजायनायाव ब्रैथि रुंसारि सानजों लोगोसे खन्थाइ सान फालिनायखौ नुनो मोन्दों।
बे हाबाफारि बादियै मैया फुंबिलि समावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गेदेमा रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि अनजालि बिसि कौशिला ब्रह्म आरो फिसाज्ला रिपनजय ब्रह्म। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खन्थाइ आवरायनाय आरो गेदेमा रुंसारिनि सायाव सावरायमेल लानाय जायो। मैयानि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सान फालिनायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार बसुमतारि आरो नेहाथारि दानिश बरगयारिजों लोगोसे मेल बेखेवगिरि महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारि, आलासि महरै एमएलए लरेन्स इस्लारि, कक्राझार जिल्लानि एबसुनि आफादगिरि कृपेन दैमारि, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिजों लोगोसे मिरुनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानजों लोगोसे खन्थाइ सान फालिनायखौ मैयानि सानाव कक्राझार जिल्लानि अनगायैबो गुबुन दाब दाब जायगायाव मेहेरगोनां फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि हालामाव दासान्दि बिधान सभा बिसायख'थिनि गुदुं बारा बारगासिनो दं। बिनि लेखायै गावबागाव राजखान्थियारि दोलोफोरा गावनि दोलोखौ बोलोगोरा खालामनो थाखाय जयनिं हाबाफारिफोर लागासिनो दं। थिग बेबादिनो मैया बिपिएफ दोलोआ उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय सान्तिपुराव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 2700निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयेन जायो। बे जयनिं हाबाफारियावनो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि कास्तुम बसुमतारि बिथाङा प्रमद बर' आरो बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुंनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ सोरखार दायैनि सिगां बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गोबां रायजोफोरनो खोथा होदोंमोन, नाथाय बिसायख'थि देरहाखांनायनि उनावनो प्रमद बर' बिथाङा गादिखौ मोननानै रायजोफोरनो खोथा होनाय गासैखौबो बावगारजोब्बाय आरो मोनसेबो खामानिखौ मावनानै होनो हायाखै। बिटिसिनि गासैबो जार्नालिस्टफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि मुङाव 10 कौटि रां होगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनै 1 रांबो होनो हायाखै। बेजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव पस्ट ग्रेजुएट आरो ग्रेजुएट खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 रां होनो खोथा होदोंमोन, नाथाय सासेबो फरायसाफोरा बे 2500 रांखौ मोननो हायाखै। बेनिखायनो प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सोरखारखौ नागारनानै बिए पास, एमए पास गोबां लाइमोनफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर जयेन खालामदों होननानै बुङो बिथां कास्तुम बसुमतारिया। बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लानानै खौरां बिजोङाव फोरमायो दि बिसायख'थिनि सम मोनफैब्लानो हेलिकप्टार लानानै बिसायख'थि फोसावदिंगोन। बिनि थाखाय हेलिकप्टार ड्राइभारजों सावरायखानाय जाबाय। बेजों लोगोसे दासान्दि बिपिएफ दोलोआ जोबोर गोख्रों जाबाय आरो बिटिसिनि मोननै एमपि मासिखौ देरहानानै दिल्लीयाव मोनसे केबिनेट मिनिस्टारनि मासि लागोन होननानैबो बुङो बिथाङा। मिचां बारहुंखा आरो दैबानाया थांनाय 3 दिसेम्बर हरनि 11:30 चेन्नाइआव फैग्रोजेनदोंमोन। बिनि उननिफ्रायनो थांनाय 4 दिसेम्बर हरनिफ्रायनो तामिलनाडुआवबो गासै 11 जिल्लाफोराव गोबां अखा हागासिनो दङ आरो लोगोसे मैयानिफ्राय अन्ध्र प्रदेशआवबो गोबां अखा आरो दैबानाजों गोबां न'-बां लोमसाव जागासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। मिन्थिना मोनबावनाय बादिब्ला मिचां मुंनि बारहुंखा आरो दैबानाजों चेन्नाइआव गासै दासिमाव 8 जन सुबुंनि जिउ खहा जाबाय। बेफोरबादि गिलु-बालु बारहुंखा दैबाना जानायनि जाहोनावनो चेन्नाइ, अन्ध्र प्रदेश आरो तामिलनाडुनि गोबां सुबुंफोरा गाव गावसिनि न'निफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। हादोराव मोनसेनि उनाव मोनसे दैबाना जाबाय थानायखौ नोजोर होनानै बोथोर बिगियाना हाइ एलार्ट फोसावनानै होबाय। आरोबाव दिनै मोनाबिलियाव जाबावनो हागौ होननानैबो सोरखारनि बिथिंनिफ्राय आरो बोथोर बिगियाननिफ्राय हाइ एलार्ट फोसावनानै होनाय जाबावदों। मैया चिरां जिल्लानि लखिमपुर 19 नं सिडली चिरां बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा भारत सोरखारनि जेजेएम एबा जल जीवन मिशन बिथांखि बादियै नखर नखर गोग्गो दै लोंग्रा मावखुलि बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बारग' एमसिएलए निर्मल ब्रह्म आरो निजिमा ब्लकनि आफादगिरि दुलाल बसुमतारि बिथांमोना आरो गामिनि रायजोफोरा बिथांनि भारत सोरखारनि जेजेएम बिथांखिनि दारै बे हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय रायजोफोरा गोजोन
गोजोननायजों मोसानानै बरायनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै 1,65,00,000 रांनि जेजेएमनि स्किमनि दारै लखिमपुर गामियाव नखर नखर गोग्गो दै जगायना होनो हानायजों लोगोसे भारत सरकार, आसाम सरकार आरो लोगोसे बिटिआरनि चिफ बिथांमोननिसिम गोजोननायजों साबायखर बावहरनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।